आं थांनाय बोसोराव 4,500 एबाबाव देरहादोंमोन एबारबो आङो 5,000 एबाबाव देरहागोन बेखौ आं लादों आरोखि कसुगाव सराइबिल आरो जमदुवार जोंनि एसटि सीटआ मोनथाम बे एसटि सीटआव जोंखौ फेजेननो हानांगौनि माबाया दा बर्तमान खुनु हानजा गैया पिपिएल पार्टिफ्रा माने वार्कारफोरखौ पाठायनानै गामिनिफ्राय फैनो गोनां माखासे जोंनि बिपिएफनि हानजानि वार्कारफोरखौहाय बहुद होबथानानै दोनदों होननाय खोनादों आरोखि गोजोन्थों नोंथांमोननि मिडियासिम जिहेतु बे सेन्ट्रेलनि निर्देश मथे प्रत्येक ब्लकआवनो बे इउथ डिएसइउ माने वार्कार्स मिट बे जिनिसा सोलिबोगासिनो दं जाबोगासिनो दं दिनै बेयाव जमदुवाराव जादों आरो बाव गोबां वार्कारफ्रा जोंहा सफैजोबदों बे जमदुवार समितिनि उइलियाम नार्जारिनि आरो बहुद जाबावगौमोनदां आं दा खोनानो मोन्दों जितु जोंना नैबे जोंनि एगेन्स्ट पार्टि जितु इउपिपिएल पार्टिफ्रा माने वार्कारफोरखौ पाठायनानै गामिनिफ्राय फैनो गोनां माखासे जोंनि बिपिएफनि हानजानि वार्कारफोरखौहाय बहुद होबथानानै दोनदों होननाय खोनादों आरोखि थेवबो जादों जथेस्थ' दा बेखिनिया सोलिगासिनो दं जाय हक जोंनावथ' जेखि बेबहार खालामा जोंखौ जेखि बांखि नासया बिपिएफखौ नैबे मोनबा समस्तियाव दा बर्तमान कसुगाव सराइबिल आरो जमदुवार जोंनि एसटि सीटआ मोनथाम बे एसटि सीटआव जोंखौ फेजेननो हानांगौनि माबाया दा बर्तमान खुनु हानजा गैया आरोखि दिनैनि दिनाव आरोखि आरो दा मोननैया जेनेरेल मोनसेया अपेन मोनसेया जेनेरेल सीट बेबो बहुद माबा जाबाय आरोखि आपग्रेड जाबाय मोजां जाबाय जों सानदों बे गसाइगाव साब डिभिजनाव जोंनाव बिपिएफ माबाया समिस्तिया मोनबा दङ बे मोनबायावबो जोङो बिपिएफ हिसाबै देरहागोनखौ आसा लादों आरोखि आं जेबो बिदिखौ गोब्राबखौ आं जेबो नुहुराखै खारन सरकार गैयाबाथ' नोङो एमसिएलए जानानै बारा खामानि मावनो हाया खारन गिदिर जुदि स्किम मावनांगौबा बे जाबाय गभर्नमेन्टनि अनसुंथाइ नङाबा खुनु खामानिखौ मावनो हाया आं नुदों आंनि समस्तियाव बेबादि एथ' झामेला जानाय नङा खारन जेसेबां हादों आं पार्सनेलि बे खामानिखौ आं मावना होगासिनो दं जेरै लामा गाज्रि जानाय बबेबाफोर दालां गाज्रि जानायखौबो आं बेखौ रिपेयारिं खालामना होगासिनो दं आरो आं बिपिएफ सराइबिल हिसाबै आरोखि बिपिएफ हान्जाया खुबै गोख्रों आरो जोंनि बिपिएफ हान्जाया सराइबिलनिफ्राय खुनु दोरोडाखै साफा सानै बे लबिफोर थांदों बाखि जोंनाव दा आंनि समस्यायाव बुंनो थांबा टाउनाव बिजेपि बिराद दंमोन बिजेपिया दिनै लोब लोब आंनाव जइन जागासिनो दं हयथ' थानाय नंला आरोखि बिजेपिया बे टाउनावहाय आरो बे हाग्रा ओनसोलजोंबो अनेक इउपिपिएल दंमोन अनेक माने जइन जाखोमागासिनो दं मथ'थे नैबे इलेक्सननि सिगां बहुद वार्कार फैबावगोन आरो जइन जाबावगोन आरोखि बिसिबाव दं 5,000 बाराखौ बुंनानै लाब गैया आं थांनाय बोसोराव 4,500 एबाबाव देरहादोंमोन एबारबो आङो 5,000 एबाबाव देरहागोन बेखौ आं लादों आरोखि